दिनै जोंनि दतमा ब्लक इउपिपिएलनि थाखाय मोनसे माने मोजां सान होननानै जों साननांगोन। दिनैनि दिनाव जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल पार्टिखौ बिनि आदर्श नीतिखौ मोजां मोननानै दतमा ओनसोलनि मोनफ्रोमबो गामि मोनसेबो गामि बाद गैला मोनफ्रोमबो गामिनि माइनरिटि मुस्लिम भाइफ्रा दिनै जों दतमा ब्लक इउपिपिएलजों जगाजग जादों जे जोंजों लोगो नांनानै लोगोआव थाफानानै बिथांमोनहा खामानि मावनो ओंखारदों गाव गावनि गोसो जानानैनो जोंनि दलाव हाबफैदों। बिनि थाखाय आं साफ्रोमबो माइनरिटि भाइफोरखौ आङो साबायखर जासियो। दिनै जोंनाव मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन आगोल समाव गोबां हयथ' बिथांमोनहा सिन्था खालामनो हायैयाव गोबां भुल बुजा-बुजि थानायाव बिथांमोनहा जोंनि इउपिपिएल दोलोनो बिथांमोनहा भटखौ खम होयोमोन आरो जोंनि इउपिपिएल जेननायनि खारनफ्रा बिथांमोननि हारिनि थाखायनो जायोमोन बिथांमोनहानो फेक्टरमोन। दिनै दतमायाव बिथांमोननि माइनरिटि भटआ खमबाबो 9,800 बेसेबांबा दङ। दा बे 9,800नि गेजेराव जोङो 60% मोननो थांगासिनो दङ। दा बिथांमोननि बे 60% भट मोननोब्ला जोङो दतमा ओनसोलाव जोंखौ फेजेननो हानाय रावबो गोहो गैया। बिपिएफआबो दिनै जोंखौ सोमावनो हालिया आरो बिजेपिआथ' जोंनि खाथियाव फेक्टरानो नंखाया। दा जोंनो दिनैनि समाव जोंनि माइनरिटि राजबंसि भाइफोर बर'फोर गासिबो आदिबासिफोर गासिबो जाथिफ्रानो दिनै जोंजों दले बले जगदान जादों। मैयाबो मुसलमान फारायाव 100 जन मुस्लिम भाइफ्रा जोंजों जयनिं जादों आरो दिनैबो कासेरगावनिफ्राय खमैबाबो 50 जनसो आरो जोंजों जयनिं जाबावगोन। एसे आगोल जोंहा बायगनबारिनिफ्राय जाबाय 78 माने माबा व्यक्तिफ्रा बाहाय 29 फेमिलि दङ। दा आसा लानो हायो फैबाय थानाय समाव आरो गोबां माइनरिटि भाइ राजबंसि भाइ आदिबासिफोर बेंगलिफोर जोंनि दलाव जगदान जानो जोंनो खोथा हरदों। जों बिसायख'थिनि आगोल साफ्रोमबो मोनफ्रोमबो जाथिनि मानसिफोरजों जोङो जगाजग जाबाय थागोन आरो जोंनाव बिथांमोनहा जयनिं जाफैयोबा जों बिथांमोनखौ आजावनानै लाबाय थागोन आरो बे बिथिङैनो जोङो गोबांथार भटआव देरहागोन। खमैबाबो जोङो 6-7 हाजार बांसिन भट मोननानै जोङो देरहानायनि अंखआ जोंनाव दिनैनि दिनाव फैबाय। बिथांमोनहा माइनरिटि भाइफोर होननानै बुङोबा जोंनाव बाहायथ' खुनु कंग्रेस इउडिएफनि बाथ्रा गैयामोन। बिथांमोनहा बिपिएफखौनो बांसिनानो बिपिएफआवनो भट होग्रामोन बिपिएफ पार्टिनिनो बिथांमोनहा आरो राजबंसि भाइफ्रा बिजेपिनि दंमोन बिथांमोनहा फैबाय आदिबासिफोर दं बिजेपि बिपिएफआव थांग्राफोर बिथांमोनहाबो दिनै जोंनि दलाव माने एकदम हाबगासिनो दङ। मोहम्मद नुर जमाल शेख रिबनु भिलेज शिकारगांव सुबा हल बायगनबारी। ইউপিপিএল দলৰ আদৰ্শ নীতি যিখিনি মানে চিষ্টেম আৰু কি গৰীব দুখীয়াৰ যিখিনি মানে প্ৰব্লেম সি চাই আছে সেই কাৰণত আকৃষ্ট হৈ আজি আমি ইউপিপিএল দলত যোগদান কৰিলোঁ। বিপিএফত আছিলোঁ। হয় মই ফাৰ্ষ্ট টাইম আছিলোঁ প্ৰাইমাৰীৰ পৰা VCDC মেম্বাৰে দিছিল তাৰপিছত মানে ব্লকত দিছিল ব্লক মেম্বাৰ দিছিল ব্লকৰ পৰা ডিষ্ট্ৰিক্টত গৈছোঁ ডিষ্ট্ৰিক্ট মেম্বাৰ আছিলোঁ আৰু কি ডিষ্ট্ৰিক্ট মেম্বাৰৰ পৰা আজি মই ইউপিএল দলত আজি যোগদান কৰিলোঁ।